बोरै मोनदों नोंनि जायगायाव? बोरै मोनदों माने आं बिराद गोजाननिफ्राय थाबायबोदों ससे। स' जोंना मोनसे सर्ट मुभि जागायनो नागिरदों लाहार फाहार लागासिनो जोङो सर्ट मुभिनि थाखाय मोनसे फुजा अर्चना खालामना जोंनि सर्ट मुभिनि जिथु अनार नैबे फुजा अर्चना खालामगासिनो स' मा प्रडाक्सनाव हगारगोन नैबेखौ दसे उनाव नोंथांमोन आङो फोरमायना होगोन आरो सोर दंफैयो जोंजों लोगोसे कमेडियान फिल्मनि एक्ट्रिस जिथु फेस्ला फावखुंग्रि नैबेखौ आङो दसे उनाव नोंथांमोननो खोन्थागासिनो स' नोंथांमोना फुजा अर्चना खालामनायखौ दसे नायलांबाय थादो प्रडाक्सन मेनेजारा जोंना फुजा होदों स' नोंथांमोननो दसेनो खोन्थागोन आं स' नोंथांमोना मिथिखाबाय आबुङै स' मोनथियाखैबा फिन खेबसे खोन्थाना होनाय जाबाय रनसाय फिल्म प्रडाक्सनाव नैबे सुंद' सर्ट मुभिखौ नुनो मोनगोन नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनानै ला चेनेलखौ थाबैनो गोदान प्रडाक्सन एसे हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नदर हालामनिनो सासे गोदान फिल्म प्रडाक्सन बरनदों आरो सर्ट मुभिनि रनसाय फंबायखौ एसे हेफाजाब होदो नोंथांमोना बर'जों बर' एसे अनलायलायदो आरोखि स' नैबे हाब्रुबारि समायना रमायनानि गेजेराव जोंनि दैमु क'क्राझारनि फेस्ला फावखुंग्रि जन्थु जोंनि गेजेराव नुजाथिफैना सर्ट मुभि लाफैदों बिथाङा जोंनि जायगायाव फैनानै स' जोबोद साबायखर मान बावनाय थाबाय बिथां बिनानावजोनिसिम आरो नोंथांमोना हाजासे साबस्क्राइब खालामना होदो गावसिलाजोबना होदो बिथांनि चेनेलखौबो जाहाथे थाबनो ग्र' जायो नैखौ गुरै खावलायनाय थाबाय नोंथांमोननिसिम नायदोब्ला शुटिंखौ नै हाब्रुबारि गेजेराव शुटिं जालागासिनो आरोखि रनसाय फिल्म प्रडाक्सन दे गाइस नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामना नायदो गावनो स्क्रिप्ट राइटार गावनो डिरेक्सन बिनानावा जोंना दैमु बिनानावा आरोखि स' नायलांबाय थादोब्ला शुटिंखौ जोंना केमेरामेना बिबार बावबाय दे नै नुबाय दा जोंना दैमु बसुमतारीखौ बसुमतारी नङा गाव बसुमतारीखायनो बसुमतारी होनदों होनलाय फिल्माव मा रल मोनलाय नोंना खोन्थादो एसे दा नायदो खोन्था आरो नै जोंना गामिनि एक्ट्रिस सासे दंबावो बा मोखा फांथेलायोब्रा सोरना स' जोंना फुजा होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं स' मानि थाखाय फुजा होनाय हाबाफारि जादों नैबेखौ आं दसे उनाव नोंथांमोननो खोन्थागासिनो नै ओमफ्राय नायग्राफ्रा जमा नायदो ओरैबायदि नै फंबायाबो जमाल' नै जोंना बस गोजासो डेन्जार जानाय আমি জানি না डेन्जार আছে হয়তো কি ইন্দে ওইটা কি বেয়াই बैन रे एसे थाबाय थाखमालायना थाबाय बायदि जाबाय दे रेडि एक्सन थाबायबो गो होनलायथारगौ नालाय नै जोंना बुहुम फंबाया केमेरामेन
Ini ay. Ay, cepat. Cepat. Aku kami nak jalan nu. Deh. Nih, जोंना फंबायबो दंफैयो लेटेस्ट बड' क्रिएटर Ready? Action. नै एबे प्रडाक्सना जोंना हान्थु नाट्टालिना दङ Cepat. Ay, cepat. Nah, nah, Ngomong tentang apa sih dia? Oh, kasih kulit apa ya? Mama ini kan lagi. tipsnya Cenderung baban be. Action. Ya meu gili ini ku thore macha khura bima. Kami yogi ini ada mati satu lima. Kami ikut sana kan yogi ini. Đâu ăn bài em cũng không ăn ngon được người. Hắn đâu khi tôi muốn ăn mình cũng không được. Ơi lực chín dao. Lực chín là đúng. Ăn bài em không ăn ngon được người. Ăn bài em không ăn ngon được. Ăn bài em không ăn ngon được người. Ăn bài em không ăn ngon được người. Salah kena. Aku bilang itu lah. Nukulangan laras naik kasnya gitu. Pikuk. Aku kan bilang, laras mati. Mana mana? Ơi, đi kiếm rau ăn bài em không ăn ngon được người. Chẳng. Ready? Ơi lực chín dao. Ang bareu sun ha dao khli mun bigun khone. Đi kiếm rau ăn đi có sống không? Này ăn không? Alu sih nak muni. hay Mungkin aja juga ada di situ kan.